सनामोन मा खबर गासैनाबो मोजां ना? जोंनाथ' नैलै लोगोफोर अखायानो अखा मा बुंबावनो आरो अखा बोथोरबोथ' उफाय गैया माने सानावबो सानसे हरावबो हरसे कन्टिनिउ अखायानो हाबबायानो थायो आरोना भिडिअखौ बानायनो माने एसे खस्थ' जादों आरोना अखानि थाखाय अखानि साउन्डआसो बांसिन जोंनिखौ खोनानो नागिरा ओरैबायदि आरो दाबोथ' नै भइसआनो मोजां खोनायासै लोगोफोर अखायानो दाबो हागासिनोआनो जेरावबोथ' बेबायदिनो जाखागोन दा अखा बोथोर नालाय अब्लाबो जों नुजाफैबाय लोगोफोर नोंथांमोनाबो जेराव थाब थाब फै बुङो नालाय हानायखिनिखौ जों फैबाय आरो गोसा रायलायबाबो माने जेबोखौनो खोनाखाया मोजांखौनो थेवबो नोंथांमोनाबो नेनानै थायोना जायखियानो जादोला भइसखौ एसे खोनासाबबानो जायो ने अब्लाबो नोंथांमोना नायलांदो लोगोफोर मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो दान्दिसे नुजाफैलायबाय दे अब्ला बांद्राय बखिबाय थाला लोगोफोर गोबावबो जालायलाङो भिडिअआव लोगो मोनसिगोन ने प्रब्लेमखौथ' मेहेरा बुंबायानो थाखायो गाबोनबा मा जायोलाय थेवबो जेबो जायाबा लोगोफोर गाबोनहाय लाबोफिननो नाजानोसै आरोना नोंथांमोननि बुंनाय बायदियै जोंबो एसे थाबनो लाबोनो नाजादों लोगोफोर खस्थ'सिन जादों आरो भिडिअ खालामनायाव बेखौबो बिराद खस्थ' जादों थेवबो बानायबाय लोगोफोर नोंथांमोनाबो रिकुवेस्ट खालामहरबाय थायो जेराव अब्लाबो जाखिनि हायो नोंथांमोनाबो गोजोनबाय नुनानै जोंबो मोजां मोनबाय लोगोफोर ने दे होमबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा जुदि लाइक होना गालांदे लोगोफोर लोगोसे आरो कमेन्ट हरनो बायाबा कमेन्टबो हरबानो जाबाय जों मोजां मोनगोन आरोना आयौ अखायानो रिमझिम हाबाय थाबाय माथो हो बोरैबाबा अखाखौबो मोजांसो मोनगारो दे आंना बारा हाबासो बालायलाङो आङो आरो थुनथुले मानो अखायाव थाबाय थाखो नों अखा सारसनगोन ना ओरै फै सिङाव ओनै अखायानो नागारथारला माथो आरे फै नोंबो हाथरखि फुल मजा जाम्बिलाय मा सानदों नों एखनबा अखानि मजाबो लानांगौ ना गावहा जेबोखौनो रोंथारा आजां गाजांनो नङालै थुनथुले बोरैबा गगा मोनगोन लोमजागोन मा जागोन दे जेबो जाया रिमझिम अखा मानो हायो नोङो थुनथुले फैदोलै सिङाव दा बारा हाबा लोमजामारगोनलै हायालै जाम्बिलाय एसेल'सो हाखादों हनै आरोथ' आं एसेबां गोरलै लोमजालाबायाथ' जानला मोनला गगा मोनलाबाया हाय आंनि मेहेर सनायासो दा आंजों थानांगौमोन अखायाव सानैजों मेगनजों मेगन एकदम बे फिल्मफोराव जे जायोना आयौ हाबाब फिल्म बायदिथ' नंला जेनेबा जोंना अब्लाबो रिल्स बानाय जागौमोन ना सानैजों हाय बेसे समायगौमोन एकदम फिलिंआनो आलदा फैखागौमोनलै बांद्राय सानबाय खोमालै नों थुनथुले मोगथां मुलुगाव फै सिमांनिफ्राय बाहेरायाव ओंखार थुनथुले अबावलाय आरो बेलाय आंनि फनखौनो हमनो थाङाखै आरो बिनि सायाव अखायाव मोसागोन ना मेहेरा आंजों रमान्टिकनो थात्तेरिगि मा सानलाबायोलै आं दसेनो है थुनथुले नों बिदिनो थाबाय थानोसै आरो अखायावबो सोरबा जोहोलावखौ सानबाय नामा नोङो हाब जोंना आदाजों आयाथ' जि रायखायोसो अखायाव थाबोला जों दुब्लियाव थांजोबनायखायसो हाथरखि एबारथ' आरो माइ गायनाय सम जाबावसै ने नों आंखौ थिगसे मोजां रिल्स बानायदे ओमफ्राय फटकबो खेब दै मा बोथोरा सफैलायगौमोन नै आंना दे ओमफ्रायो नों आंखौ मोननैसो अखायावबो रिल्स बानायबावदो जि मोजां गान सेलेक्ट खालामनि आं दे हैद नाङालै थुनथुले जाबायसै दे माब्लाबा खालाम गगा मोनमारगोनलै नोङो मोना दे मोननैसोल' खालाम ला आं ओरै एकदम जि मोजां अखायाव माबागोन आरोना मोसागोन गानाव फाग्लि मारलै नोङो बोरैबा लोमजागोन होनबाय आङो जेबो जाया दे आरो नङाबा नोंबो फैना सानैजों बिलोगो सानैजों रिल्स बानायनोसै ओहलै थुनथुले आंहा अखाखौ हाथारा बारा हे नोंबो सब बरिं मानसिया एसेयावनो गावहा जेखौबो बायो थोद दे जाबायसै आं बानायना होनोसै होमबालाय मोननैसो मोजां खेबदे ओमफ्रायो जायाबा खेबफिनबाय था जागोन दे आरो हे लाइफनि दुखु टेनसना आलदा खोथा थुनथुले ना ओमफ्राय आंनि एक्सट्रा खुसिया आलदा आरोना हाथरखि बेखौ रावबो सेनो हाया आंनिफ्राय दे इन्जय नोंनियानो मोजांलै मानोथो दुखुआव थाबाय थानोब्रा एसेसो इन्जयबो खालामनांगौ नायलाय बे थुनथुलियानो हरगासिनो खोमा मानसिखौनो रागायासो मा मोनथारबायलां एकदमबारे मोनथिखायोखा मेहेरा हमखायाखैनो मानोबा हरसोमबाय थायो हमागौमानि हरबायानो थागोन आरो बे मेसेज ब्लकसो खालामना दोननो लुगैबाय आङो
बावाखैलै आं गोदोनिखौ थुनथुलि नोंबोथ' आंखौ ब्लक खालामनानै दोन्दोंमोन ना सानसे समाव बेनिफ्रायथ' ओरैबायदि इगनर खालामदों आंसो मिथिगौ आंनि गोसोआव दंब्रा बावनानै थाङाखैना बैफोर बाथ्राखौ नाथाय नोंथ' खुसिसो जाबाव जे आं नोंखौ बेबायदि खालामफिनबावाखैसो गावहाबा लेबेलमोन बा रायलायनो बाबानो एकदमबारे मानसिखौबो ओरैबायदि इगनर खालामखायोना फन जेबो माबा हमबावामोन आंनिखौथ' दानाबा मा सैमा फाग्लिनि हरबाय थाखो फथाय थुनथुलि फथाय हायोबा आंखौ ओमफ्राय आंबो नोंखौ बेबायदिनो नायबाय थागोन ब्लकबो खालामा जेबो खालामा आंथ' गोसो जाब्लानो लानाय गोसो जाबानो गारनाय बेलाय नाङा आंनो बेबायदि हिनजावखौ थेवबो र' साला खेबसे हमबावना नायथारसै आं मा होनहरो एबार मेहेर नों मानो फनखौनो हमा दिनै बेसेबा हरबाय आङो माखौबा दिखोआ नों मा देखायनो सानदों मा नायनाय गावहा ओमफ्राय बुंनो राव गैला आरो थुनथुलिजों रायलायनो दङ मानोथो गैया जानो माबि ओमफ्राय नोंलाय माथो नंनायनि नङिनि डिस्टार्ब फन हरलाबाय थायोब्रा आंनावलाय मानसियाबा मा खालामदों मा मादों माखौलाय जानो लोंनो सुख गैयि बायदि मा जाबाय थादो ओमफ्राय हाथरखिनिखौबा हमनो हासै आरो माथो नै दासो बावैसो रायलायदोंमोनलाय बेजों औ हाथरखिजों रायलायखायो माथो आङो नों बायदि नङा जे फाल्थुकनो ओमफ्रायथ' खामानि थाबासो जुदि हर इम्परटेन्ट नङाबा मानोथो हरबाय थानो एफा रागा आरो ओमफ्राय मेहेर आंखौनो दे जागोन दे ओमफ्राय मानो हरामोन हरनाया ओरैनोसो हरदोंमोनलां आंथ' मिथिगौना मालाय हाथरखिया दिनै सोरखौबा लोगो हमनो थांनो नागिरदोंथ' मा बुंलाबायदों नोंलाय आया नोंजों रायलायबाय थानायानो खिन्थायाखै आरो नाथाय मालाय आंनो खिन्थादों सोरबा स्पेशेलनो आलासि ना मा होननांगौ ना लोगोथाय जायखिया लोगो हमहैनो नागिरदों मालाय दायोहाय बेलासियाव ओंखायनो नंगौलै ओमफ्राय माथो रायलायबाबो बे बुङाखैमोनलाय जेन'बा सोरबा लोगोखौ लोगो हमबो थांनो जानो हागौ ना बिदिथ' नङा बायदि मोनदों आङो मानोना दालाय खनसेहाय हाबायाव लोगो मोनदोंमोन ना बेजोंसो दहाय रायलायनाय बायदि मोनदोंमोन आं माने आं खोनादोंसो आरोना फनाव मालाय रायलायलायदोंमोन बिदिनो नोंनो मा मानो खिन्थासै आं मिथिया ओमफ्राय नों डाइरेक्टलि सोंहरबाबो बेथ' बुंखानाय नङादां आंनिबा नङा माथोसि नों नालेबा ओरैनोसोलै दोन आंहा दा बेनाव सोंहरगोन गावनावनो दे होमबालाय ओमफ्रायथ' मालाय सेंग्रासोना सेंग्राखौसो लोगो हमहैनो नागिरदों जायखि सेंग्रायानो जा सिख्लायानो जा माबा मोनसेबाथ' हाथरखि आंनो खिन्थाखागौमोन दे होमबा जेन'बा आंथ' मिथिला जायखिया नों फैना नायफैबानो जाबाय आंनि खोथाखौ जुदि नंखाय नंदोंबा मालाय लोगो हमनो थांनो नागिरदों नोंहा ओमफ्राय आंनो मानो खिन्थाबाय थाखो मालाय गावहा खिन्थानांगौबा खिन्थागोन ना नङाब्रा आंबो थांफागोन नालाय नोंखौबो फैगोन बायदि मोनदोंमोन आरो आङो लेंहरगोन बायदि सानदोंमोन लोगो नालाय नोंनिजोंथ' बांसिन क्लस फ्रेन्ड ना नोंजोंसो रायलायनो बाथ'बाय आङो दे होमबा ना लाखिथ'नोसै आङो आरो आंखौ रागासो फोजोंनो नागिरदों ना मादों ओमफ्राय बियो हाथरखिया सेंग्रा लोगो हमहैनो जानोनो हाया हाथरखियालाय मानो लोगो हमहैलाबायनांगौ मालाय सेंग्राखौ बेहाथ' आंल'सो माने आंजोंल'सो बांसिन रायलायो बियो माला सोर सेंग्रा जालायखो फोथायथाराला आं बिनि खोथाखौ दहायबोसो रायलायदों माथो बुङाखैमोनलाय आं उमुक थुमुगाव थांगोन होननानै गावनावनो सोंहरगोन आङो ओहोलै गाज्रि मोनगोन ना बे आंखौ बिदि सोंबा गावनिनो बेस्ट फ्रेन्डखौ आं बोरै बिदि सोंहरनो दे ओमफ्रायथ' सोरखौबा लोगोबो हमबाय जेन'बा सानना लाबाय आङो लोगो हमबाथ' हमबाय आंहालाय मानो इसेबां नांजानांगौ मालाय बिनि गोसोना ओहो आं बेबायदि सोङालै नांगौ मालाय गाव खिन्थानोबा खिन्थाखागोन बियो आंनि हाथरखिया गुबुनफोरबायदि नङालै बेस्रा एकदम सिदा सादासो बोरैबा नांदों माथो सोरबा सेंग्राखौ लोगो हमनो होननायखौ ओमफ्रायो गोसोफोराबो सुखुलाय लाङासैलै बे थुनथुलि बुन्दिखौनो बोरैबा मोनथारबाय आङो मानसिखौनो आया बिदिबा हाथरखिया आंखौ माने लाइक खालामो जाखागोन नङाबा आंनि फट'खौ मानो बेबायदि सिरि सिरि नायखुमागौमोन देनाय नाथाय बे थुनथुलियासो बुंदोंथ' दाबा बाथ्राया सैथो नंमारगौना नंमारा आरो जुदि सैथोबा बेसेबां सैथोबा ओमफ्राय र' बे थुनथुलिया आंखौ मानो एसे हेल्प खालामनो नागिरदों थांनायाथ' थांगोन आङो नाथाय जेन'बा बायसान्स जुदि सोंबाय बायबा आं मा होननानै डाइरेक्ट थांनो दे जेबो नङा दे माबा मोनसे खालामनांगोन आं नों बायदि सिख्ला जेरावबो नुवाखैलै हाथरखि नोंनि लोगोखौनो नाय आरो नोंखौ नाय बेसेबां जुदा आरोना बेनिफ्रायथ' गावजों रायलायनो मोनबा साबसिन मोनबावगौमोन आङो रायलायनोथ' आं बेजोंसो रायलायनो हरखादोंमोन नाथाय जायासैलै नों आंनि लाइफआव फैनायमोनबा बेसेबा खुसि जाखागोन आङो दायो होमबा थांगोन आं दसे र'
नाथाय जुदि बे थुनथुलिया आंखौ माबा मोनसे थगायोब्ला लासिंसिं जागोनलै भाइ माबा मोनसे सानखियाबा साननांगोन र' आं माबा मोनसे सानखागोन आं खेबसे आबैखौ हेल्प खालामनाया बिसिनावबो खेबसे हाबलांनांगोन मानोना आं थांसैना दायो फन खालामसै आं ओमफ्राय सम मिलायोबा थाबनो थांना फैनोसै बिसिनावबो मानो होनबा आं हजों हाथरखिमोननावसो थांखागोन नालाय बिसिनिथिंजायसो ओमफ्रायथ' बिसिनाबो न'आ बिथिंजायनोमोन ना दसे थानानै थांगोन आं र' आबौ गोरबो आबै माबाहाय आबौ नोमायाथ' माथो नोंस्रा नोमफायाबो बुंबाय थांनोसैसो नाथाय नों थांबोला आंहा बेसेबां हारसिं जासिगोनलाय दिनै आबौ मा एसे साननैसो थाबावनो हाया नोंसोरो आंनि आबैसना नोंखौ गालांना सोरथो थांनो लुबैदों दिनै आंबोथ' लुगैयाखैना ओं लुबैयाबालाय मा जानो नोमफायाबो बुंबावबायसो हनै आबै दुखु जानो नाङा आं आफाजों रायलायखाबायना आं बेयाव सप्तासे मानि थाबावगोन मा आफाखौ बुंदों आङो नोंसोर थांग्रोमबा थांग्रो अब्लाबो आं बेहाय सप्तासे मानि थाबावनानैसो थांगोन होननानै आयु बेसेबा गोजोननाय मोनबायहां आबौ बेफोरबायदि खोनानानै नों जे आरो सप्तासे मानि थाबावगोनबाथ' हामथारबायहाय आबौ बिदिबा नोंखौ हगार हरनो गोसोआनो बोरैबा दरसे मोनबाय थाथारदोंमोन आंखौ जाबाय दे आबै एबारथ' आं थाथ'बावगोन ना नोंखौबो लांफानोसो लुगैबाय आंथ' ओमफ्राय थांबाबो आंलाय आरो इसा बहाबाव दा आरो गामिखौ नागारनानैबो थांजाला माइ गायनायनि समाबो सफैलायबाय नै जोंहा माइबो गायहोनांगौ खामला हाजिराखौबो नागिरबाबो मोननो नागिराहाय आबौ दा नोमफाजों नोमाजोंबो हजों टाउनाव थाहैबाय हा गामियावलाय सोरथो थाबावनांगौ जाखो जोंहाबोथ' आरो गोदोनिफ्रायनो थाबोनाय मानसि बेहायनो थाखानाय नोमबौआबोथ' बुंबाय थाखायो बेहायनो जोनोम जादों बेहायनो थैगोन होननानै थोद आबै बेफोरबायदि खोथा दा बुंना नोंसोरो ओमफ्राय दालाय जेरै फैदोंना आबै बेबायदिनो आं सम फैबाय थाबावसिगोनलै टेनसन दाला माथो खालामनो आबौ जोंबो हजों थाहैनो हाया नोंसोरबो बेयाव थाफैनो हाया मा जागोन आरो बिदिजोंलाय माने जोंफोराबो सुखुला नालाय टाउनफोरावबो थानो बेखायनो नोंसोरबो थांसिगोनबा नोमानिया गाव फैनो हायाबा ओजों नोमानि मोननाव दसे थांना फैनोसै सानैजों आबौ नोमायाथ' थांगोन ना थाङा मोनथिला र' दे जागोन आबै नाथाय टेनसन लानाङा नों दुखु जानांला दुखुआथ' हा मोनखागोन नोंसोर थांबोलालाय थानायाव थाबाय गोगोमनो आरो नोंहाबो फरायनाय मानाय दंजोबो नोमफायाबो बिजनेस माबा माबि खामानि नोमायाबो ओजोंहाय बिजनेस दङ माथो उफायबाव आबौसना माब्लाबा जों थांनोसै दसे सम माब्लाबा नोंसोर फैदोलाय ने जागोन दे आबै दे होमबालाय थाथ' बहाबा थांगोन नों दायोफोर दसे बेरायहैस्राबावखानोसै आबै बाखिथ' उनाव नुनाय नंला नालाय दे जागोन होनबालाय आरो आंबो मिथिगौथ' गोबावमानियानो जाबाय दा मालायनाव थाबाय थानो आंहाबो थांनांसिगौ ओरैनो थाया माथो आंलाय बेहायबो थानो थाखाय माने आं हाथरखिनो फैसा होयो बिसो लाया दा माने खरसाफोर बायनो आरो ओरैनो थरैनो थादों ओमफ्रायथ' न'आवथ' रायजाखासिगोन बेथ' गेरेन्टिखासै मोनसेथ' फेलबो जाबावबायसै आं नाथाय मोनसे बाथ्राया मोजां जाबाय दे मेयरनोबो ओरै लगायना हरबाय आङो ओजों बै सान नामा बेनोबो लगायना हरबाय आङो दा मोजां जासिगोन ओमफ्राय हाथरखिखौसो मारै लांबावनो आं दाथ' बै सेंग्रायाबो फैखागोनबा एसे खायदाफोर बाहायनांगोन र' बेनिफ्राय हाथरखिया जुदि बे सेंग्राजों सेटिं जामारोबाना आंनि लामानि इसुआथ' इयुं थांखागोन ओमफ्राय हाथरखियाबो एसे माने लाजिनो हागौ ओमफ्राय फार्स्टआवथ' बारा मोजांबो मोननाय नङा उनहालागै बे रायलायबाय थाबा सानैजों सेटिं जागोन दे माबा मोनसे खालामबावगोन आरो जाथाराबा ओमफ्राय जेनेबा दा बिसोर मोजां मोनबाय मोजां मोननानैथ' बिदिनो सेंग्रायाबो थाबैनो मास मोनसे मोनथामसो थानानै गोसथोलायथारोबा हाबानि खबरबो होनो फैगोन बिसिनाव जेनेबा बिनिफ्राय हाबा खालामना लाना थांबालाय जाबाय दे आंनि रास्तायाबो क्लियार जाबाय मेहेराबो आंनि जाबाय हाथरखियाबो फार्स्टआव गोसथोआ बायदि सानगोन आरोना मेहेरखौथ' एसे एनै बावनो हानाय नङा थेवबो बावनांगोन बियो आरो बै सेंग्राया माहाजोनबाथ' मोजांसो जाबावबाय बेनो लाइफआनो एकदम सेट जाखाबायना बेनिफ्राय आंबो बुंसै आरोना हाथरखिखौ नै जाम्बिलाय इफोरबायदि बायदिसिना ओमफ्राय उनाव सानै हाथरखियाबो गोसथोलायनो बिखौ गोसथोनानै दाना हाबायानो जाबाय ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनाव जों लोगो मोनलायगोन आरोना माब्लाबा दे लाइफआनो सेटेल जाखागोन बेना
हाथु थुनथुलिया आशीर्बाद होगोन दे हाथरखि नोंसिनि जरिया जेब्लायबो सलामत रहे होननानै। नाथाय मेहेरा नङा दे, मेहेरा नङा, मेहेरा आंनिसो। मेहेरजों आंजोंथ' दा रागा जोंलायदों, नाथाय आंथ' बुजिफिनबाय। बे एसे बुजिनो टाइम लाबावगोन, अब्लाबो उनाव सानजों गोसोलायफिनगोन आरोना जोङो। गोसथोनानै दाथ' एग्जामाव फेल जाखाबाय नालाय, मेहेरनाव खारसनहैनायानो हामगोन नामाथाय? साननो गोनां बाथ्रालै थुनथुलि। जेनेबा आं खारसनहैबा मा जामारगोन? फार्स्टआव बुंगोन आरो बियो जानाय नङा बेफोरबायदि, ओमफ्राय उनाव जेन थेन बिबो आंखौ लाखिसिगोन, ओमफ्राय मन्दिरावनो हाबा जानोसै, थाब नङाबा हाथासुनि खालामनोसै। ओमफ्रायो उनावहाय आइ आफामोनाबो गाज्रि मोनगोन, गाज्रि मोननानै थेवबो गनायनांगोन आरोना, उफाय गैलाबा। दे आइ फिसा हिन्जाव जि जाबायसै होननानै मेहेरखौनो बिजामादै गनायसिगोन आरो बिस्राबो। ओमफ्राय एसे उनाव जेनेबा 6 माससोनि उनाव आं माने न'आव थांफिनसिगोन, दानाबा गासिबो थिग जाजोबसिगोन आरोना। मोजांखौनो सानबाय दे नों थुनथुलि। ओमफ्राय बिस्रा एसे हालोदा न'खरना बारा थिगबो नङाना, एडजास्टथ' खालामनांगोन। न'खरनि हालोदा थिग नङाबाबो जेबो नङाना, फिसाया मोजां जाबानो जाबाय। दाथ' आंबो अनखायो, बेबो अनो, होमबाथ' जोंनि लाइफआबो बिराद समायना जालांगोन ना। बिनिफ्राय दानाबा बिसिनाबो बुंगोन आरो जि जाबाय हाबा मोजां संसार जालांदो, बिहामजोखौ अन होननानै बायदिसिना बिदिनो आरो। आयौ हाबाब थुनथुलि नोंनि सिमां माब्लादि जाफुंबावगोन दे। ओमफ्राय आंथ' ओंख्रि ओंखाम जेबो बारा संनो रोङा नालाय, दानाबा मेहेरखौ बुंसै आरोखि ना आङो, सना इदि आंखौ हेल्प खालाम होननानै। ओमफ्राय बेबो आंखौ हेल्प खालामसिगोन उनावहाय। ओमफ्राय जोंना फिसौफोरनि मोखां नुबानो गासिनाबो चेन्ज जाजोबगोन आरोना, गोसोफ्रा एकदम जोंखौ अनफिनगोन आरो जायफोर माने रागा जोंदों बिसोरो। ओमफ्राय आंथ' एसे समायना, नाथाय मेहेराथ' एसे खावब्ला सिबला नुयोना मानसिखौ मोद्लानो। ओमफ्राय जोंनि गथ'फ्राबो एसे मोद्लासो जागोनदां, माबायदि जागोनथाय एकदम सिन्थासो जायो आं एखनबा। ओमफ्राय जियानो जा गुफुर जाबानो जाबाय दे गथ'फोराबो। आरो जोंनि आथिमंगलनि मा गिफ्ट मोनगोन बेफोरखौबो एसे साननो गोनां। गिफ्टआवथ' आंनो बेफोरबायदि गामला, माबा काप प्लेट बायदि इदिखौ नाङालै। जानाय नङा बेबायदिजों। नाथायबा बेथ' आइ आफामोननिसो खोथाना, बिसोर मा हरो। नाथाय आङो एसे मोजां लिस्ट लिरैसो हरनांगोन बिसोरनोबो। ओमफ्राय आंनि फिसाय मेहेरनिफ्रायथ' आंनो देनांहाय सनाखौथ' नांखाथारगोन गोदोनानिखौ, नङाबा अयनायद्राय जागोन ना। होनो हाथाराबाबो बिदिनो 50,000सोनिखौ होखाथारनांगोन बियो मेहेरा। औ ओमफ्राय दख'नाया बिदिनो 15,000 20,000सोनिखौ, जेनेबा खेबसे लाइफआव गाननांगोन ना, फिसाया दाम गोसानि बायना होदों होननानै। मा आदि आरो थुनथुलि। जागोन मानो जाया जानो आंनि सिमाङालाय। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आरोथ' जायफोर मोजां मोनदों नोंथांमोना नायनानै बोरै नांदों खिन्थाहरबानो जाबाय। आरोथ' लोगोफोर जायफोर आंखौ नायना मोजां मोनासै, ओइ केमेरा ओरै फैलाय। अब्लाबो थुनथुलिया गाज्रि मोना, आंखौ नायनो बाबाबो जाय नायनो बायो जेबो नङा दे। थेंक इउ स' माच दे। माथो खालामबावनो लोगोफोर, आंना रलानो बेहाय एसे बोरैबा दे। रावबो गाज्रि मोननाङा आंखौ जायफोर मोजां मोनो। दे अब्ला जों फैफिनलायनोसै लोगोफोर नेक्स्ट एपिसोडजों। आरो जों हानायमानि थाब लाबोनो नाजानोसै। मैयाबो होनो सानदोंमोन, नाथाय होनाय जादियासै लोगोफोर। ओमफ्राय गाबोनबो जुदि जेबो प्रब्लेम जायाबा गाबोनबो नुनो मोनगोन दे लोगोफोर। दे होमबालाय बयनिसिमबो लाभ इउ जोंनिफ्राय, बाय बाय। आरो नायनानै मारै मोनदों नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय। जायफोर गोदानै नायफैदों बयखौबो माने गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आरोना लोगोफोर।